जों दिनैसिम बेहाय गामि जिरायनाया 20 बोसोर जाबायमोन। 20 बोसोर जानायनि उनावबो जोङो लामानि महरखौ नुनाय जायाखै। जायखौ जोङो दिनैसिम 20 बोसोरा जोंनि लामानि जेंसिजों जोङो बुंफबनानै खस्थ' दुखु दाहा गथ'फोरखौ स्कुलाव थांहोनो लामा दोंसे मोजां गैयामोन। गारि गंसे सोरबाफोर लोमजायोबा मेडिकेलाव लांनो गारि गंसे हाबनो हायि बाइक गंसे हाबनो हायि अबस्था जाना दंमोन जोङो 20 बोसोरा। जायनि जाहोनाव जोङो दिन हाजिरा मावना जाग्रा रायजोफोरखौनो लाफानानै बेफोरखौनो सान्दा एसे खाङै खाङै दिनै 1 लाखनिबो बारा सान्दा खांनानै जोङो लामाखौ निजे बरनना लानाय जादों। बिनि उनावबो जोङो गोबां मेम्बार आरो प्रेसिडेन्टखौ हमनानै लामाखौ बानायना होनो थाखाय जों खावलायदोंमोन। बिथांमोना जोंनि खावलायनायखौ एसेबो लायाखै। आननालागे जोंनि गामियाव फैखानाय लामाखौ बिथांमोना लांनानै गुबुन लामा थाखानायावसो खोहैना लानाय जादोंमोन। बिथांखौ जोङो मा हिसाबै मेम्बार आरो प्रेसिडेन्ट होननानै गनायनो। बिथांमोना सासे मावजि आरो सियाल जायखौ बुंदो जोङो जाखर होननानै एथबां खस्थ'नि गेजेरजों थांना थानायखौ नुनानैबो बिथांमोना गेजेराव लामा दोंसे फैनायखौबो बिथांमोना लाङै गुबुन जायगा थाखानाय लामायावसो खोनानै रांफोरखौ बरनना जादों। जों ओरैबायदि दुखु नांदों बेफोरबायदि मेम्बार प्रेसिडेन्टखौ गोजौआव थाहोनायनिख्रुइ थाहैयालासिनो जोङो धिक्कार होयो बेफोरबायदि मानसिखौ। जाहाथे नुखानानै दुखु दाहाखौ नुखानानै लामा फैखानायखौ माबानानै बेलेगाव लांनानै लामा खोना लाहैनाया बियो जुक्तिनि खोथा फैयाखै। जों बेखौ निजेनि हारि जानानै जोङो लाजिदों। निजेनि हारियानो निजेनि हारिखौ दिनै थगायनानै जोंखौ 20 बोसोरखौ जोंखौ ओरैनो खस्थ' खालामहोबाय। जायखौ जोङो दिनैसिमबो जोङो लामानि महर नुवाखैमोन। जायनि नोजोराव दा जोङो खाथिनिनो मानसि सासे अनसुंथाइ हिसाबै फुख्रि जावनायाव अनसुंथाइ होनानै जोंखौ हाखौ मदद खालामनायनि थाखाय बे लामाया ओंखारनाय जादों। बेनिखायनो जोङो लोगोसे आरो बेखौबो बुंनो लुगैयोदि जाहाथे फैबाय थानाय दिनफोराव बिथांमोना गामिनि आरो पन्सायतनि सिङाव थानानै बिदि दुर्निति खालामबाय थानाङा। बेखौ जोङो गामिनि आरो आं जानानै बिथांमोनखौ हुसियार हरनाय जायो। दिनैसिम जों गोबां खस्थ' खालामबोबायमोन। दोंसेबो लामाखौ बिथांमोना लाबोयो बेलेगाव लांनानै खोहैबाय थायो। जोङो गासैबो खोथाफोरखौ जों मिन्थिनानैसो जोंनि गामिफोरा रागा जोंनानै जोङो बिसोरनि लामाखौ नांला होननानै जोङो लाखसेनिबो बारा কাৰণে ভাবিছোঁ যে কিমান দিন আমি চাই থাকিম। সেইবিলাক ভাবি কথা আলোচনা কৰি আমি সেইখন ৰাস্তা আজি বনাই আমাৰ ৰাইজে মীমাংসা কৰি দিলে। এইটোৱে আৰু लामा मोनैया बेसे गोबाव जाखो? जोंना लामा मोनैया बेयाव 20-21 हाबगासिनो दङ। दा जोङो लामाखौनो मोनाखै दिनैसिमबो। जोंहा माने माइरं लायनाय बन बायदिसिना लायनाय माबा माबि बिराद उसुबिदा जादों। साइकेलबो नारखोनो हाया आरो नारख्लायबोनोबो हाया। जेरावखि थाङा मानो होनबा सावरि बायदिसो लेंनानै जोङो बे लामाखौ सालायगासिनो दङ। जोंखौ माने इलेक्सन खाथिबा न' होगोन लामा होगोन होननानै जोंखौ आखायाव हो बिबाराव हो होननानै बयबो बुरखायनो फैयो। नाथाय जोंनो दिनैसिम लामाखौ होआखै। जों बिराद उसुबिदा मोननायलाय सिगाङाव बुंदोंमोन मेम्बार सेक्रेटारिफ्रा काउन्सिलरफ्रा बुंदोंमोन नोंसिना लामाया सफैबाय। दा हा बिगोमानिफ्राय नोंसोरो माबा मोनसे सान्दा दखिना खांनानैबाबो हा बिगोमानो फैसाखौ रांखौ एसे एनै हो। होमबाना बे लामाखौ बायबानो जों नोंसोरनि लामाखौ खोख्लैनानै होगोन होनदोंमोन। दा जोङो लामाखौबो बायबाय आरो दा जोङो लामाखौ नेनाव मोनैनि दा दैज्लां बोथोराव सफैबाय। दा थाबायनो उसुबिदाथार होननानै जों दा हाखौबो बायनानै थाबायनो आन्था होननानै जोङो हाखौ खोनानै लाबाय आरो बेक्तिगत रां रुफाजों। बेराफारसे जोंहा दैबानायाव गोजाव जानाय दैबानानिफ्रायसो बाव फैदों। दा जोंहा हा हु गैया आरो हौवाफ्रा बिदिनो बेलसा मारिनो थाङो मानो थाङो बिदिनो जों लेबार खामानिसो मावनानै जायो। ओंखायनो जों हिनजाव मानसिफ्रानो जोङो खौसे जानानै बे लामाखौ दिनै खोनाय जादों आरो बेनो आरो बाबुमोन। कई लाख खर्चा हो गले तो रास्ता बनवाते किमान हजार टका खर्चा हले रास्ता बनवाते? এতিয়া পঞ্চায়তৰ মহোদয় সমবেক্ষক মহোদয় যিখন এতিয়া আমি অৱস্থাত
চলি আছে কৰি আছোঁ এতিয়া আগৰ ওপৰলৈ ব্যক্তি যিখন আপোনাৰ